बे समाव बर' लाइमोनफोरनि गेजेराव सोलोंथाइ साख्रि बाख्रिनि अनगायैबो फालांगि बायदि बायदिनि जायगाखौबो आवग्रिलांनो हालांगासिनो दं। बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव बर'नि फिसा सिया ब्रह्म बिथाङाबो सिक्किमाव साइमन मुंनि 4-स्टार हटेल खुलिनायजों लोगोसे फिन आरोबाव साइमन कपारेटेड कम्पानिनि बिगोमा जानो हाबावनाया बर'नि थाखाय मोनसे गोग्गानाय बुंनो हायो। सिया ब्रह्म बिथाङा गोलाव समनिफ्रायनो गेंटक सिक्किमनि चिफ मिनिस्टार बांल'नि अपोजिट साइडआव हटेल साइमननि गेजेरजों बयजोंबो सिनायजानाय सासे फालांगिरि। बेनि अनगायैबो फिन आरोबाव बर' लाइमोनफोरनि गेजेराव सिया ब्रह्म बिथाङा गोदान फालांगिरि महरै साइमन कपारेटेड कम्पानिनि गेजेरजों हादोरनि खना खनला टुर खालामहोनायनि अनगायै गुबुन गुबुन हादोरावबो दावबायहैनाय दैथायहरनायजों मदद होनो हानाय मोनसे गोदान खाबु लानानै फैनो हाबावबाय। जुदि नोंथांमोना हादरनि लादाख, काश्मीर, जगन्नाथ पुरी बायदि बायदिजों लोगोसे दुबाई, थाइलेन्ड, सिंगापुर, मालयेशिया बायदि बायदियाव दावबायहैनो गोसोब्ला बर'नि फिसा सिया ब्रह्मनि साइमन कपारेटेडनि गेजेरजों गोरलैयैनो दावबायहैनो हागोन आरो साइमन हटेल आरो साइमन कपारेटेडनि बिगोमा सिया ब्रह्म बिथांजों बेफोरनि खाबुखौ मिन्थिनोब्ला 6296623149 एबा 7011225908 जानबुं नङाव जगाजग खालामनो हागोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।